दिनैनि गोदान भिडिअआव खेबसेबाव बरायफिनबाय। प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण 2.0 नि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। फाइनेलि नैबे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण जाय बिथांमोना दासिमबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै पाक्कानि न'खौ मोननो हायाखै, नोंथांमोननि थाखाय फाइनेलि जिअ'टेकिं आइडि बानायनायनि खामानिया सोलिसिगोन। बे आइडि बानायनायनि जिअ'टेकिंखौ सोर बानायगोन बेनिनो मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। आरो नैबे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीणआव एप्लाइ बानायनो माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन, मा डकुमेन्ट नोंथांनो नांगोन, बेनिनो मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो शेयार बानायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों माइ स्किम। बे माइ स्किमनि जोहैनो नोंथाङा गासैबो डिटेल्सखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। गिबियावनो नैबे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण जाय बिथांमोना मिथिया, आं बेनि बागै नोंथांमोननो खोथा हरग्रोनि। बे स्किमा जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों लन्च खालामदोंमोन 1 एप्रिल 2016आवनो बे स्किमखौ लन्च खालामदोंमोन। नाथाय दासिमबो गोबां बे स्किमनि जोहै गोबां गोरिबफोरा न' मोननो हायाखै। बेनिखायनो नैबे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव आरोबाव गभर्नमेन्टआ जाहाथे गोबां बे न' गैयै पाक्कानि न' गैयै मानसिफोरनो आरोबाव नैबे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै पाक्कानि न'खौ होनो थाखाय दा गोदानै सार्भे खालामनो नागिरदों। सार्भे खालामनायाव जोंनिया गोबां बेले बेजे जायो। बे बेले बेजेनि बागै आसामनि CMआ बिग आपडेट फोसावदों। जोङो बे मोनसे क्लिपाव जोङो नायनानै लाग्रोनि। आं नोंथांमोननो मोनसे ভিডিঅ' होना होनि। जोङो बे ভিডিঅ'नि जोहै जोङो বুজিনাनै লানি। এইবাৰ আৱাস যোজনাৰ আমি আকৌ নতুন জিঅ' টেগিঙৰ কাম আৰম্ভ কৰিছোঁ। জিঅ' টেগিং মানে আপোনাৰ ঘৰখনৰ ফটো লৈ আমি তাক আপলোড কৰিম আৰু যদি ঘৰ পোৱাৰ যোগ্য, অহাবাৰ ঘৰ পোৱাৰ তালিকাত আপোনালোকৰ নাম আমি সন্নিৱিষ্ট কৰিম। পঞ্চায়ত আৰু গ্ৰামোন্নয়ন বিভাগৰ কৰ্মচাৰীসকলে এই ক্ষেত্ৰত দুৰ্নীতি বা ৰাইজৰ পৰা টকা পইচা বিচাৰে বুলি বহুতে অভিযোগ কৰে। সঁচা মিছা মই নাজানো। সেইবাবে এইবাৰ জিঅ' টেগিঙৰ দায়িত্ব আমি জীৱিকা সখী বাইদেউসকলক দিছোঁ। জীৱিকা সখী বাইদেউসকলে জিঅ' টেগিং কৰিব। গাঁও সভাত এই আঁচনিখনৰ বিষয়ে আলোচনা হ'ব। হিতাধিকাৰীসকলৰ নাম পৰীক্ষা হ'ব। পুনৰ ব্লক পৰ্যায়ত ইয়াক পুনৰ বিবেচনা কৰা হ'ব আৰু শেষত জিলা পৰ্যায়ত ইয়াক অনুমোদন দিয়াৰ পিছতহে জিঅ' টেগিঙক আমি ফাইনেল কৰিম। সেইকাৰণে আপোনালোকে সকলোৱে জিঅ' টেগিঙত অংশগ্ৰহণ কৰক আৰু জীৱিকা সখী বাইদেউসকলক সহায় কৰক। এইবাৰ আমি আৰু এটা নিয়ম ৰাখিছোঁ। কোনোবাই যদি ভাবে জীৱিকা সখী বাইদেউগৰাকীয়ে মোৰ ঘৰটো জিঅ' টেগিং নকৰিলে, আমি সেলফ জিঅ' টেগিঙো কৰিব পাৰোঁ। অৰ্থাৎ নিজৰ ঘৰটো আমি নিজেই জিঅ' টেগিং কৰি আমি দিব পাৰিম। এই ধৰণৰ সেলফ জিঅ' টেগিঙৰ সুবিধা এটাও এইবাৰ আমি এই নতুন জিঅ' টেগিঙৰ সৈতে সন্নিৱিষ্ট কৰিছোঁ। दानिया नोंथाङा भिडिअनि जोहै नुनो मोनबाय आसामा रोखा खालामदों मोनसे बाथ्राखौ। बेनो जाहैबाय प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण न'खौ मोननो थाखाय आइडिनि गोनांथि जायो। नैबे आइडि थाबासो नोंथांमोना न'खौ मोननो हायो। नाथाय बे आइडि बानायनायाव गोबां बेले बेजे खालामो। ब्लक लेभेलावनो जा, PCDC लेभेलावनो जा। बिथाङा बे बेले बेजेखौ नुनानैनो एबारनि नैबे सिस्टेम जिअ' टेगिं खालामनायनि सिस्टेम, आइडि बानायनायनि सिस्टेमखौ बिथाङा एसे आलादा रोखोमै बानायनायनि बाथ्रा बुंदों। बेनो जाहैबाय बिथाङा सार्भे बानायनो थाखाय SHG मेम्बारनो, सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो गोदान न'नि सार्भे बानायनायनि खामानिखौ बिथाङा हगारनायनि बाथ्रा बुंदों। बा जुदि नैबे SHGनि मेम्बारा, सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारा नोंथांनि न'खौ जिअ' टेगिं बानाया, अब्लाबो नोंथाङा सेल्फ जिअ' टेगिं गावबा गावनो
गावनि न'खौ जिअ टेगिं खालामनायनि सुबिदाबो बिथाङा होनायनि बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंबावदों गामि गामि गाव होबा गामियाव मिटिं जागोन नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि बागै बेयाव गामि गामि मिटिं जागोन बे मिटिंनि बाथ्राखौबो बुंदों गाव होबा जागोन नोंथाङा बे गाव होबायाव बाहागो लाबानो जाबाय जुदि न' मोनाखैब्ला। दानिया नोंथाङा बे न'खौ बोरै एप्लाइ बानायगोन जोङो बेनि आपडेटखौ नायगोन जेब्ला नोंथांनियाव आइडि जागोन नोंथाङा बे न'नि थाखाय बोरै एप्लाइ बानायगोन जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। दानिया जोङो नायगोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि जोङो एप्लिकेसन प्रसेसखौ नायगोन। बेनि एप्लिकेसन प्रसेसा जाहैबाय अनलाइन बेयो अनलाइन जायो नाथाय नोंथाङा बेखौ हारसिङै अनलाइन बानायनो हाया बेखौ ब्लक लेभेलनिफ्राय अनलाइन बानायनाय जायो। जास्ट नोंथाङा आइडि थाब्लानो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि न'खौ मोननो हायो। आरो दानिया नोंथाङा नैबेयाव मस्ट इम्परटेन्ट आपडेटआनो जाहैबाय डकुमेन्ट। नोंथाङा मा डकुमेन्टखौ रेडि खालामनानै लानांगोन प्रधान मन्त्रि आवास योजना 2.0आव नोंथाङा न' मोननो थाखाय मा डकुमेन्टनि गोनांथि जागोन बे डकुमेन्टखौ नायना लाबानो जाबाय। गिबियावनो नोंथांनो आधार कार्डनि गोनांथि जागोन, सेल्फ एटेस्टेड कपिनि गोनांथि जागोन, जब कार्ड नैबे जब कार्डआ मेन्डेटरि प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिन न' मोननो थाखाय आरो नोंथांनो बेयाव बेंक एकाउन्टनि गोनांथि जागोन आरो आधारजों बेंकजों लिंक थानाय जानांगोन। डिबिटि सिस्टेमा कानेक्ट थानांगोन मानो होनोब्ला डिबिटि सिस्टेम आधारा जि बेंकजों लिंक दं बे बेंकआवसो नोंथांनि बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि न'नि राङा हाबगोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय आरो नोंथांनो स्वच्छ भारत मिशननि नाम्बार नांगोन आरो एफिडेभिट नांगोन। नोंथांनियाव पाक्कानि न' गैया सिगाङावनो लुखानाय बेफोरबायदि नोंथाङा एफिडेभिट बेबायदि नांगोन। दानिया जास्ट नोंथाङा साननैसोल' वेट खालामदो बेनि उनावनो साननैसोनि उनावनो जागायसिगोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिननि सार्भे गोदानै आइडिनि थाखाय सार्भे खालामनायनि खामानिया। बेनि माबाफोर जुदि गोदान आपडेट फैयोब्ला नोंथांमोननो भिडिअनि जोहै शेयार खालामगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।